हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आग्निवीर ओंखारबावबाय एयारफोर्सआव इंडियन एयारफोर्स नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर खालामनो हागोन लास्ट डेटआ 23 नभेम्बर सोलिगासिनो दङ रानिं खालामनांगोन 1600 मिटार दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल साइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफोआव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि लेटेस्ट साख्रिनि आपडेट मोननो लोगोफोर बे नटिफिकेशनखौ नायनोब्ला नोंथांमोना बे आसाम गभर्नमेन्टनि पर्टेलाव फै आं लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होबाय देन बेनिफ्राय जोङो फार्स्टआव मोनगोन नै स' नोंथांमोना आग्निवीर बेयाव इंडियन एयारफोर्सनि आन्डारावहाय बेयाव 4 इयार्स साख्रि मावनो हासिगोनलाय दा बेयाव बेसेबां फरायनो नांगौ आरो माबादि सिलेक्शन प्रसेस आं नों भिडिअखौ स्किप खालामनाङा नायग्रो देन बेनिफ्राय कमेन्ट्सखौ खालामनांगोन दा लोगोफोर बिनि लास्ट डेटआ 23 नभेम्बर बिनि अनलाइना जाबाय दिनैनिफ्राय नोंथांमोना खालामदो स' बिनिफ्राय अनलि अनलाइन जागोन बेयाव नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिस्क्रिप्शनाव स' बिनिफ्राय बैसो दा बैसोआ नोंथांमोना बेयाव नायना ला माखासे डेट दङ दे नै बैसोआ दा नोंथांमोननि बैसोआ 27 जुन 2002 निफ्राय लानानै 27 डिसेम्बर 2005 नि गेजेराव नोंथांमोना जोनोम जानाय जानांगौ आरो देन बेनिफ्राय बेयाव बुंदों माखासे सिलेक्शन एज दङ स' नोंथांमोना बेखौ नायना ला स' नोंथांमोना आनमेरिड जानांगोन स' बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय साबजेक्ट एन्ड क्वालिफिकेशन दा लोगोफोर इंडियन एयारफोर्सआव क्वालिफिकेशना एच पास खालामनायखौ लायो एच पास जानांगोन बेनिफ्राय साबजेक्टआ मेथ्स फिजिक्स बेनिफ्राय इंलिश बेयाव नोंथांमोनाहाय 50 मार्क्स मोननाय जानांगोन आरो लोगोसे 50% नोंथांमोना बेयाव थानाय जानांगोन इंलिश साबजेक्टआव बेयाव नुनो मोनदों आरो बे गैयाब्ला नोंथांमोना 3 इयार्स डिप्लोमा इन कोर्स इन इंजिनियरिंग खालामनाय जानांगोन मेकानिकेलाव बा इलेक्ट्रिकेलाव बा इलेक्ट्रनिक्स बा अट'मबाइल बा कम्पिउटार साइन्स नोंथांमोना दङब्ला बेयाव हागोन आरो स' बिनिफ्राय बे गैयाब्ला नोंथांमोना नै पलिटेक्निक मोनदों 50% मार्क्स थ' नोंथांमोना थानाय जानांगोन इंलिशआवबो दा नोंथांमोना बेयाव गैयाब्ला स' बेनिफ्राय मोनसे अपसन दंबावो लास्टआव 2 इयार्स भकेशनेल कोर्स विथ नन भकेशनेल साबजेक्ट दङ साबजेक्टआ फिजिक्स मेथामेटिक्स दङ आरो नोंथांमोना दङब्ला स' बिनिफ्राय 50 नाम्बार थानाय जानांगोन लोगोसे इंलिशआवबो 50 नोंथांमोना थानाय जानांगोन स' बेनिफ्राय आदार देन साइन्स साबजेक्ट जुदि साइन्सनि अनगायै मा साबजेक्ट बिदों नै बेयाव एच पास स' बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों देन बिनिफ्राय एच पास स' बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना सेन्ट्रेल बा स्टेट गभर्नमेन्ट एडुकेशन बोर्ड लिस्टेड दङ आरो स' बिनिफ्राय नाम्बारा नोंथांमोना मिनिमाम 50% मार्क्स मोननाय जानांगोन अब्लानो बेयाव नोंथांमोना हागोन लोगोसे 50 मार्क्स पार्सेन्ट थानांगोन इंलिशआवबो माने 50 नोंथांमोना थानाय जानांगोन इंलिश साबजेक्टआव बेनिफ्राय स' नोंथांमोना साइन्सनि अनगायै साबजेक्ट बेयाव थ' 50% थाबानो हागोन आरो थ' बिनिफ्राय बे गैयाब्ला स' नोंथांमोना नुनो मोनबावदों बेनो जाबाय 2 इयार्स भकेशनेल कोर्स नोंथांमोना एडुकेशन बोर्डनिफ्राय लिस्टेड दङ आरो बेवहाय स' नोंथांमोना 50% मार्क्स थानाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव इंलिशआवबो स' नोंथांमोना साबजेक्ट बेबायदि थानाय जानांगौ आरो 50% मार्क्स स' नोंथांमोना अब्ला बेयाव हागोन स' बेनिफ्राय बेयाव हाइटआ नोंथांमोना 152 सेन्टिमिटार 0.5 हौवाफोरा हिन्जावफ्रा 152 नोंथांमोना सेन्टिमिटार बेयाव नुनो मोनदों स' बेनिफ्राय वेटखौ बेयाव उनावहाय नायगोन चेस्टआ 77 सेन्टिमिटार जानांगोन देन बेनिफ्राय 6/12 बेनिफ्राय 6/6 बेयाव भिजन नायगोन नोंथांमोननिखौहाय कालार भिजन नायगोन स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो जा माखासे रानिंखौ जों नायनोसै स' नोंथांमोना रानिं बेसेबां खालामनांगोन दा नोंथांमोननि रानिंआ जोबोर खम बेनो जाबाय नै नोंथांमोननिया थ' नोंथांमोननि रानिंआ 1600 मिटार्स खालामनांगोन हौवाफोरा एन्ड नोंथांमोना हिन्जावफ्रा टाइमा एसे बारा हौवाफोरनि टाइमा जाबाय नोंथांमोना एसे खम मोनदों नोंथांमोना 7 मिनिट्सनि गेजेराव हाबनांगोन आरो हिन्जावफ्रा 8 मिनिटनि गेजेराव हाबनांगोन स' हिन्जावफ्रा 8 मिनिट्स थ' नोंथांमोना मोनदों टाइमखौहाय 1600 मिटारखौहाय स' बिनिफ्राय 10 पुशआप्स खालामनांगोन नोंथांमोना आरो लोगोसे 10 सिटआप्स खालामनांगोन एन्ड 20 स्क्वेट्स नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो स' अब्ला नोंथांमोना नै बेयाव मोनदों थ' बे नोंथांमोना नायदो माखासे टेस्टखौ स्क्रिनशट खालामनानै बेनो आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ स' नोंथांमोना दायो खालामनो हासिगोन जायफ्रा इलिजिबोल जाबाय नोंथांमोना खालामना लादो बे आग्निवीर स्किमाव सेलेरिया नै फार्स्ट इयाराव 30,000 नेक्स्ट 33 बेनिफ्राय थार्ड इयारावहाय 36,500 देन लास्ट इयारावहाय 40,000 पर मान्थ नोंथांमोना हागोन स' बेनिफ्राय गुबुन गुबुन ब'नास दङ स' नोंथांमोना गोबां मोनगोन स' नोंथांमोना नै बेयाव नायदो आरो लोगोसे जेब्ला 4 इयार्स साख्रि मावखांगोन अब्ला नोंथांमोना 10 लाख बेयाव मोनबोनाय जागोन